रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय आरो बे सल'आ जादों आरोखि तारमाने जोङो लखिमपुर होननायाव गान गानो थांदोंमोन आरो लखिमपुर जायगाखौ ओरैबायदि नायनो लुबैनानै माने गान गानो थांदों आरो नायनो जोंखौ लांफैबाय नालाय गानखौ गायदोंमोन आरो दाना थाङै थाङै थांबाय लखिमपुराव गायनांगौनि खोथा बिराद फुरथि जानानै थांबाय आरोखि जोङो दाना एखेबारे गारियाव बिराद फुरथिजों थांबाय लखिमपुराव दाना एखेबारे सान हाबनायजों सहैनायजों जाबाय आरो दाना सहैबाय नालाय एखेबारे हजों माने टिकेटनि खालामगासिनो दं गानखौ एकदम माइक दामनानै एकदम हेल' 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 टिकेटनि दामा 50 थाखाल' होनलायलायदों आरोखि ओरैबायदि फुरथि दाना लखिमपुरनि मानसिफोरखौ नुनानै ओरैबायदि जोङो फुरथि मोनहैबाय आरोखि बिराद फुरथि मोनहैबाय आरोखि दाना फुरथि मोनहैबाय नालाय दाना एखेबारे मानसिफ्राबोथ' सान हाबना खोमसिनाय लोगो लोगो लोब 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 नायनो फैबाय आरोखि गानखौ माने माबायदि एकखिनिया गान हारसिङै माबोरै गायो नायथारनांगौ ओरै होननानै हिन्जाव हौवा एखेबारे बोराय बेन्थ' उन्दै उनला गासिबो फैजोब्बाय आरोखि एकखिनिया गानखौ नायनांगौ एखेबारे चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदोंनो नायथारनांगौ जाबाय आरोखि बेबायदि लोब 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 फैबाय मानसिफ्रा बिराद फुरथि जाबाय आरोखि बिराद मानसि जाबाय ओरैबायदि नायनो फैदों आरोखि दाना जोंबोथ' सानबाय खुन चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गान गानो थांनाय मोजां गायाब्लाथ' जोंहा असनमान जागोन आरो मोजां गायाब्लाथ' जों फैसाबो मोनबोनाय नङा जों एखेबारे नामदांखा जाखाबाय जेला मोजां गानांगौलाय ओरै जाखाबाय आरोखि जोंबो दामग्रा देग्रा नोंथांमोनाबो एकदम मोजां जाखानांगौ दामनाय देनायाबो थिग दामखानांगौ ओरै जाबाय आरोखि दाना ओरैबायदि माने टिकेट दानजोब्बाय टिकेट दाननानै जेला गाना जानोसै जोंनाबो आराम्भ' खालामजेनबाय आरोखि एकदम हारमनि दामनाया आराम्भ' खालामजेनबाय फुरा माने एखेबारे दामजेनबाय आरोखि दामबाय दामै दामनानै ओमफ्राय रायजो राजाखौ खावलायहरबाय आरोखि खोनासं रायजो राजा नोंथांमोन जोङो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों एकखिनिया जाथ्रा गान गानो नोंथांमोननि सिगाङाव दिनै दिन्थिनो आखायाव लादों गोरोन्थिया सोरनि होननानै गोरोन्थिया सोरनि नायजाबखौ दिन्थिनो आखायाव लायदों दामनाय देनायाव खननायाव मोसानायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा ओरै होननानै खावलायबाय आरोखि खावलायबाय रायजो राजानाव खावलायनाय लोगो लोगो एकदम गानखौ गाबाय आरोखि गाबाय एकदम फुरा फुरथि जाबाय गाबाय एकदम बिराद मोजां नायबाय बोराय बेन्थ' मिनिजोब्बाय एखेबारे बिराद मोजां नायबाय बुन्थाजों खमलायनायखौ नायबाय हारसिङैनो हिन्जाव जालाय हौवा जालाय राजा जालाय रानि जालाय बान्दा जालाय सान्थ्रि जालाय बेफोरखौ नुनानै मानसिफ्रा एखेबारे बिराद मिनिबाय आरोखि बिराद मिनिबाय रायजोफोर मिनिबाय दाना एखेबारे गायै गानानै एखेबारे अखा नायबाय आरोखि अखा नायबाय रायजो राजाबो दाना थांजोबनोसै बिदाय लानानै थांजोब्बाय एखेबारे दाना जोंबो बिदाय लानोसै लखिमपुर रायजोनिफ्राय जोंबो बिदाय लानानै स्टेसनाव थांबाय आरोखि जोंबो स्टेसनाव माने ट्रेन स्टेसनाव थांबाय दाना ट्रेन स्टेसनाव थांबाय लखिमपुर स्टेसनाव गारिखौ नेबाय गारि टिकेटआ माने जोङो दानस्लाबनो हायाखिसै आरोखि टिकेटखौ दानस्लाबनो हायाखिसै गारियाबोथ' फुङावनो एखेबारे फैयोना हाखु दाखु जोंबो एखेबारे टिकेट दाना लासै गासिबो जोंबो गाखोजोब्बाय आरोखि ट्रेनाव दाना ट्रेनाव गाखोजोब्बाय गाखोनानैथ' दाना मा खालामबाय गारियाथ' खारबाय जोंनावथ' सासेनावबो टिकेट गैया टिकेट गैयिनि थाखाय जोंहा जि सिन्था जाबाय ओइबार मा जानांगौ जाखो जोंनि आखायावथ' टिकेटआनो गैया ओइबार जुदि टिकेट नायग्राया जुदि हाबोब्ला जोंखौथ' टिकेट गैयाबा जेलाव सोसिगोन ओइबार मा खालामबावनांगौ जाखो जाबाय आरोखि जोङो बिराद सिन्था जाबाय गाखोबाय होनब्लाबो खारगासिनो दं गारिया खारगासिनो दं रायजोफोर दानिया गारिया खारै खारनानै एखेबारे जेब्ला माने टिटिया गाखोनानै टिकेट सोंबाय आरोखि टिकेट सोंहैबाय दाना जोंहा मा खालामबावलायखो टिकेटआथ' गैया टिकेट गैयिनि थाखायनो मा बुंबाय आङो एकदम माने सोरबा बबा जाफ्लादो सोरबा फाग्ला जाफ्लादो सोरबा एकदम रायलायनो रोङै जाफ्लादो ओरैबायदि होननानै जोङो फोरोंलायजोब्बाय आरोखि माखासेया फायखाना सिङाव हाबनानै थाबाय दानाथ' एखेबारे मा खालामबाय
टिटिया टिकेट नाजावग्राया दाना टिकेट बिबाय दाना एखेबारे आंहा हिन्जाव सासे गायक दंलाय आरोखि बे गायकआ मा खालामबाय होनबाय आरोखि माने रायलायनो रोङै जाबाय आरोखि माने आखाइजोंल' फाव खालामबाय आरोखि दाना बे टिकेट नाजावग्राया माबाया टिटिया मा होनबाय थोद बे फाग्लिसो फाग्लिनावथ' ट्रेनाव फैसा लानो मोना फाग्ला फाग्लिनाव टिकेट लानो फैसा लानो मोना दाना बेखौ फाग्लि होननानै थांलायबाय आरोखि दाना आरो सासेनाव थांलायबाय हारमुनि दामग्रानाव हारमुनि दामग्रा मा जालायबाय ओरै जाबाय आरोखि माने फैसा गैया ओरै गैया एकदम जों थांगोन जाबाय थांगोन जाबाय आरोखि दाना बेयो टिटिया मा बुंलायबाय टिकेट नायग्राया है बेबो फाग्लासो फाग्लानावथ' फैसा लानो मोनाना ओरै जाबाय आरोखि दाना आरो बेखौबो नागारलांलायबाय दाना आरो एखेबारे थाङै थाङै बै सानै दंगासिनो दंलाय बे सानैनावबो थांबाय आरोखि टिकेट दे टिकेटआ बोरो होनबाय बिसोरबो एखेबारे रायलायनो रोङिनि ल' होनबाय आरोखि बिसोरबो माने टिकेटखौनो खोन्थानो रोंला फैसाबो गैया होनबाय आरोखि दाना सानबाय आरोखि टिटिया टिकेट नाजावग्राया दिनै मा बबाल' लोगो मोनखो बबिल' लोगो मोनखो दिनैलाय मा इसिबां बबि लोगो मोनखो आं दिनै ओरै सानखो ना माखो टिकेट नाजावग्राया बेबायदि सानबाय आरोखि टिकेट बिग्राया दाना एखेबारे ओरै फैयै फैयै मा जाहैबाय फायखाना खाथियाव माने जोंखौ लोगो मोनफैबाय आरोखि आंखौ आसोलखौनो लोगो मोनफैबाय आरो दाना आसोलखौ लोगो मोनफैबाय नालाय दाना आंनावबो टिकेट बिबाय आरोखि टिकेट बिबा आं मा खालामबाय हाब र' आं खिनो ओंखारनो हामथाला एकदम खिला जोबथारनोसै उदैया हामथाला उदै गाज्रि जादों बेनिखायनो नों थाथ' ओरै होननानै बेबायदिनो फायखानायाव हाबनानै बेखौ नेहोबाय थाबाय आरोखि नेहोबाय थाबाय टिकेटआ गैखाया नेहोबाय थाबाय खिखाङा आरोखि खिखाङा बेबायदि जोङो बिराद साद जाला जाबोदों आरोखि लखिमपुराव गायनाया ओरैबायदि सल' जाबोदों खस्थ' मोनबोदों टिकेट मोनैनि थाखायनो जों बेबायदि जानांदों आरोखि दाना एखेबारे आंबोथ' फायखानानिफ्राय ओंखारा बेबो नेयो बिदिनो बेसे नेनो दाना बेबायदिनो गारिया खारै खारनानै रङिया मोनफैबाय आरो रङिया मोनफैबाय नालाय एखेबारे जाय फाराफारि माने ओंखारबाय आरोखि ओंखारनानै माने टिटिया टिकेट बिग्राया आन्दायबाय आरोखि सोरमोन एखेबारे रावखौबो फात्ता मोनाखिसै आरोखि टिकेट बिग्राया आन्दायबाय होमब्लासो जों बारग'दों दाना जों मोनसे जायगायाव ज' लोगो जानानै होमब्लासो जों रायलायफिनबाय आरोखि बबा जानायाबो खारबाय बबि जानायाबो खारबाय नायदो रायजोफोर जोङो लखिमपुराव गान गायनानै स्टेसनाव टिकेट मोनैनि थाखाय बेबायदि जानांदों आरोखि दाना मा खालामबाय रङिया मोनफैबाय नालाय रङियाव ओरैबायदि फुरथिजों जोङो जाबाय लोंबाय आरोखि ओरैबायदि फुरि जाबाय रुथि जाबाय निमखि जाबाय साहा लोंबाय बेबायदि जाबाय आरोखि जोङो होमब्लासो जों फुरथि जाबाय आरोखि बेबायदि सल'बाथा जाबोदों आरोखि जोङो लखिमपुराव गान गायनो थांनाया टिकेट मोनैनि थाखायनो जों बेबायदि बबा जानांबोदों बबि जानांबोदों आरो बिनिफ्राय दाना जों जाखाङै लोंखाङै मा खालामासै एखेबारे रङियायाव जोङो क'क्राझारनि टिकेट दाननानै होमब्लासो जों ज' जिरायलायनानै फुरथि फैयासै आरोखि जों बेबायदि जादों रायजोफोर ओरैबायदि मोनसे सल' जायो गान गायोबा बबेबा सल' जायो जायगा बेफोरबायदिनो माने खस्थ'बो मोनबोयो मोजांबो मोनबोयो सुखबो मोनबोयो दुखबो मोनबोयो बेबायदिनो खस्थ'बो सहायबोनाङो आरोखि रायजोफोर जोङो लखिमपुराव जायगा नायनो होननानै गान गायनाया जोङो ट्रेन मोनैनि थाखायनो जों खस्थ' मोनबोदों आरो जायगालाय बिराद मोजां लखिमपुराव जों गान गायनायाव नायनो समायना बर' गामि ओरैबायदि फुरथि आरो जों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय थांनायखौ ओरैबायदि अनदों आलासि फुजिदों आरोखि गानाव बेबायदि जादों आरोखि रायजोफोर दा बेखौनो आङो बै जोङो लखिमपुराव गान गायनानै जों खस्थ' मोनबोनायखौ आं बेखौनो माने ससे सल'बाथा बानायदों लोगोफोरखौ लानानै गोरोन्थि जादोंब्ला निमाहा रायजोफोर